गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायनानै लाबावबाय। आं दिनै डक्टर दिरेन बर' सार जे एक्स NDFB बिथांनि माखासे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय आङो थामथिम जाबाय। दा बिथाङा दिनै भेलुएबल स्पिच होदों। दिनैसो बिथांमोनहा मोनथिबोदों आसाम सरकारा जोंनि बर' हारिखौ माबायदि नायबोदों आरो गुबुन हारिया जोंखौ माबायदि नासयनानै जाबोदों। बिनि बाथ्राखौ बिथाङा दिनै गोरबोजों गाबखांनानै दिनै बिथांमोनहा थगायजानाय मोननानै दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेराव जों बिथाङा मा बुंदों बेखौनो नोंथांमोननो आङो दिनै लाबोनो थाखाय थामथिम जाबाय। दिनैहाय बिथांमोनहा BTR सान्थि सुक्ति जादोंमोन आरो सान्थि सुक्ति जानानै जे इमप्लिमेन्टेसन खालामनानै लाबोबाय, BTR गोजोन गोरोबथा खालामनानै लाबोबाय। नाथाय माखासे दफाफोरखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंब्लाबो, सान्थि सुक्ति खालामनानै लाबोदोंब्लाबो माखासे जिनिसखौ मावफुंनाय नङा होननानै बिथाङा रोखायै बुंदों। जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर, मैयासो जे जोंनि क'क्राझार साइन्स कलेजाव जे माखासे 1999 मायथाइनिफ्रायहाय जे मास्टारफ्रा जे फोरोंगिरिफ्रा एपइन्टमेन्ट मोनदोंमोन जोंनि BTR ओनसोलावनो, जोंनि गोबां BTR ओनसोलावहाय फोरोंगिरिफोर गैयै आरो गोबां ओनसोलाव बेबायदिनो भेन्सार स्कुलावहाय मावबोनानै जाबोनाय, 1999 मायथाइनिफ्रायनो मावनानै जाबोनाय गोबां बर'फोरनि गेजेरावनो दङ। नाथाय जोंनि BTR ओनसोलावनो, जोंनि BTR ओनसोलाव 70-30 हिसाबै जों 70 मोननांगौमोन ट्राइबेल सुबुङा आरो गुबुन हारिया 30 बा 40 मोननांगौमोन। दिनै जोङो मैयानिखौनो जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर, मैया जे 302 जे 302 फोरोंगिरिफोर होनायाव 199आनो जोंनि एसामिसनि फोरोंगिरिफोरखौसो जोङो सोसननायखौ, एपइन्टमेन्ट होनायखौ जोङो नुदों रायजो राजाफोर। अब्ला दिनै दिरेन बर' बिथाङा बेखौनो बुंदों, जोंनि BTR सुक्तियावहाय जेबायदि एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय बे सुक्तिफोरखौ दिनैहाय मावफुंनाय नङा। जे जिनिसावहाय एसामिसफोरा बा हारसा मानसिफोरा दिनै बिथांमोनहा जे बेनिफिट जागोन बेखौसो मावगोन होननानै बिथांमोनहाबो दिनै मोनदांबाय। जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बुंबोखादों रायजो राजाफोर, दासो बिथांमोनहा दिनै हुस मोनखांदों, गोसोआव गाबखांदों, सिरि मोनखांदों। बे बेसेबा गिदिर बाथ्रा। आरो जे फैबाय थागोन नैबे लास्ट जुलाइआव जे सानसुमा खुंगुर बसुमतारी मोनहा गावसिनि पलिटिकेल लाबानि थाखाय दिनैहाय बिथांमोनहा मोनसे मेल खुंनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दङ। आरो बिथांमोनहा बे समावहाय सानसुमा खुंगुर बिथांमोनहा गावसोर मासि गोजौआव थानो थाखायसो बेखौ खालामदों ना जोंनि बड'लेण्ड बिनायनि थाखाय मोनसे थांखि लादों, बेबो मोनसे कुइसन फैयो रायजो राजाफोर। जुदि बेबायदिनो बिथांमोना गावसिनि मासिनि थाखाय जुदि बेबायदिनो खालामलांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया मोनसे अलखद। बे बाथ्राखौनो दिनै दिरेन बर' बिथाङा दिनै सेन्टिमेन्टेल बाथ्राजों बुंदों। सोरबाया जुदि गोदानै जुदि बड'लेण्ड जांख्रिखांनो हायोब्ला गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनो हानाय, गथायनो हानाय, दान होनो हानाय मानसियासो साक्सेसफुल खालामनो हागोन होननानै दिनै बुंदों। मानोना दिनैहाय इडुकेटेड मानसिया दिनै जोंनि बर' हारिनिख्रुइ गुबुन हारियावहाय गोबांथार दान्थे बिदान्थेयावहाय गोगोम साखाफारा जानानै दङ। नाथाय जोंनि गेजेरावबो सेक्रिफाइस खालामजानानै सासे बड'लेण्ड एखेबारे जावलिया बायदि बेबायदि जायाब्ला जोङो बड'लेण्डनि फुल प्रेजेन्ट मोननांगौआ जोंनि सिमाङावसो रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोङो अरायसम सांग्रांथि जानानै दे दिनैहाय दिरेन बर' बिथाङा बुंदों 2006नि फरेस्ट लेन्ड राइट बेखौबो दिनै आसाम सरकारा मावफुंनाय नङा। मानो होनोब्ला जोंनि BTR ओनसोलावहाय जेसेबांनाखि ट्राइबेल आरो बर' सुबुंफ्रा बे 2006नि लेन्ड राइट बेखौ जुदि मावोब्ला फरेस्ट लेन्ड राइटखौहाय गोबांथार बर' मानसिफ्रानो हा फाट्टा मोनगोन
आरो गोबांथार ट्राइबेल मानसिफोरानो हापाट्टा मोनगोन बिनि थाखायनो बेखौबो मावफुंनाय नङा आरो जुदि सिमा बारायनायनि खामानिया जायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव जे थाखानाय सिमाफ्रा जेसेबां मोनगोन बिनिफ्राय दानख'लांजागोनखौ जोङो नुहुरो बे बाथ्राखौनो जोङो सिगांनिफ्राय जोङो बुंबोगासिनो दङ दिनै दिरेन बर' बिथाङा मा बुंदों बे पार्ट 1 आव नोंथांमोनहा नाय आरो खोनासंदो नोंथांमोनहा 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव मोनसे बर'फोरनि BTR एकर्ड जानानै फैबाय दा जोंहा बेबायदि मोनसे एकर्डनि गेजेरजोंबो बर'फोरनि जिथुनाखि जों लुबैनाय hopes and aspiration बेयो जाफुङाखै बे BTR एकर्ड जानायनि उननिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव आरोबाव ससियेलि पलिटिकेलि आरो जों गासैबो बिथिङाव जेबो निरापत्ता गैयै बेबायदि मोनसे थासारिया जोंनि बर'फोरनि गेजेराव जानानै फैबाय जों बिनि बे गिदिर गोखा आरो गोखै थासारिनि मोगा-मोगि दिनै बर' हारिया जानानै दङ दा नैबे बिथिङावनो BTR एकर्ड जिहेतु जानानै थांबाय नोंथाङा बुंदों आरो बर' रायजो राजाफ्रा मोनथिगौ बे BTR एकर्ड नाथाय बिनि जे जाखिनि इमप्लिमेन्टेसन जानांगौ बा दफाफोरनि मोनफ्रोमबो आयदा बे आयदानि माबे बिथिङाव दिनैसिम खामानि मावजाखो आरो इयुनाव मा मावनायनि बिथांखि दं जिहेतु नोंथाङाबो बे नैबे एकर्डनि सासे बाहागिदार दा बे समाव मा बुंगोन दा माबायदि बे सोलिगासिनो बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसननि थाखाय एकर्डआ जाना थांबाय क्ल'जफ्रा दिनैनि तारिखआव इमप्लिमेन्ट जानांसिगौमोन एकर्ड जानायनि उननिफ्राय 2.5 बोसोरा ओरैनो थांबाय आरो बे 2.5 बोसोराव जों बुंनांगोन आरो बुंनो हायो एकर्डनि जि क्लजेसफोर बेफोरो मोनसेबो फुरा भाबै इमप्लिमेन्ट जायाखै इमप्लिमेन्टआ मानो जायाखै जों बेखौ एसे नायबिजिरनाया मोजां सानफिननाया मोजां जे मोनसे MOS खौ बा क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला गिबियावनो थानांगोन आसाम सरकारनि जिथुनाखि इन्टेनसन भारत सरकाराथ' जोंनो माबा मोनसे होनो गोसो आरो BTR दिनै BSc होबाय BTC होबाय आरो BTR खौबो होबावबाय खिन्थु दिनै जों जि रायजोआव दङ आसामनि सिङाव जों दङ बे आसामनि सिंनि जिथुनाखि सरकार जे सिस्टेम आरो सरकारखौ सालायग्रा मानसिफोरनि जि मानसिक जि मरेलिटि बेयो बर' जातिनि कुनु मोनसे फेभाराव गैया बिथांमोना बर' हारिखौ बे अख्रां नांगा हारिमुजों बुंफबनाय बर' जातिखौ बे आसामनिफ्राय बे बुहुमनिफ्रायनो सिलिंखार खालामनायनि मोनसे षड़यन्त्रआ थानायखायनो जोंनि गोनां मोनफ्रोमबो MOSआ दिनै इमप्लिमेन्ट जायाखै आरो गोनां इमप्लिमेन्ट क्लजफोर जाय क्लजफोरखौ दिनै इमप्लिमेन्ट खालामबासो दिनै जाथिया थांनो हागोन बेबायदि क्लजफोरखौ बिथांमोना कुनु दिना इमप्लिमेन्ट खालामनाय नङा दिनै दा जि नुदों इमप्लिमेन्टेसनखौ खालामदों बेवहाय दिनै आसामा सोरबा हारसा समाजा मोजां जानाय बा बिस्रा माबा मोनसे प्रफिट जानाय लाब जानाय क्लजफोरखौ दिनै बिथांमोना बेखौ मावदों इमप्लिमेन्ट खालामदों बेवहाय जों नुनो मोनदों दा जों नुदों जों रोखायै बुंनो हायो जे जोंनो मा नांगौ बे क्लजनिफ्राय दिनै एरिया एक्सटेनसन अगमेन्टेसना जाथारनांगौमोन बेखौ बिथांमोना खोथा होदों खिन्थु दिनै एकर्डआव बा दिनै जि कमिसन मोनसे दाबाय बे कमिसनाव एक्सटेनसन खालामनाय बा अगमेन्टेसन खालामनायनि कुनु बाथ्रायानो गैया नो डाउट मोनसे मोननै गामिखौ सोगोन होननानै बिथांमोना इनक्लुजननि प्रभिजनखौ दोनदों बेजों लोगोसे एक्सक्लुजना
बिराद गिदिर मोनसे गिलु बालु मोनसे जाथाय जागोन आरो बे एक्सक्लुजनजों जोंनि थाखानाय बिटिआर बाउन्डारिनि सिंनिफ्राय माने रोजा रोजा गामिया बिनिफ्राय ओंखारलांगोन आरो बेखौ खालामनायनि खारनानो जाबाय मा बेवहाय दिनै आसामा लाब जायो हारसा समाजा लाब जायो इनक्लुजनाथ' जाया इनक्लुजना मालाबा जाया बेखौ जोङो दिनै नुखादों आरो दिनै डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा दिनै बुंदोंमोन बिटिआर एकर्डआव बे 288 इन्डियान कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै लोगोसेनो सिक्स शिड्युल क्लजनि प्रभिजनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै 280 नि गेजेरजों मोनसे फान्डिंनि बाथ्रा बुंदोंमोन बे फान्डिंआ बै आर्टिकेलखौ माब्ला एमेन्डमेन्ट खालाम बेखौबो खालामा आरो दिनै एमेन्डमेन्ट खालामनायानो बेवहाय जों बर' जाथिया मा लाब जागोन दिनै बिटिआर बा बिटिसिआव दिनै मा लाब जागोन इन्डियान कन्स्टिटिउसननि सिङाव 280 आर्टिकेलनि दहाय लानानै भारतनि प्रेसिडेन्टआ मोनसे गोहो दं बेवहाय फाइनान्स कमिसन मोनसे दानाय जायो बोसोरबानि थाखाय आरो बेवहाय साब्रै कमिसनखौ दिनै प्रेसिडेन्टआनो बेखौ बासिनानै होयो फाइनान्स कमिसना दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव बिसोरनि रेभिनिउ बिसोरनि पार्सेन्टखौ रानलायनायनि मोनसे इकुवेसन खालामनानै हरनाय जायो आरो दिनै आसामाव बेखौ दिनै बे माबा मोनसे फान्डिं फैबाय बे फान्डिंआबो आसामनि सिङाव जि मोनसे सिस्टेम पन्चायती राज बेवहाय फैगोन आरो पन्चायती राजनि गेजेरजों मिउनिसिपेलिटिनो माबा माबि बेबायदिनो टाउन माबाखौ रेगुलेट खालामनायनि जि मोनसे सिस्टेम बेवहाय दिनै फैगोन पन्चायती राजाव डाइरेक्ट फान्डिं फैनो हागौ स्टेटनिफ्राय खिन्थु दिनै जोंनि एरिया खालामनायनि बे सुबिदाखौ बिथां आसाम सरकारा बेखौ खालामना दोनगोन आरो जों जे बर' हारिया बेबायदि बिटिआरनो बेबायदि खुनु मोन्थाय गैया दिनै रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बे आयेन जानानै फैदों बेखौ आसाम सरकारा मालाबाबो इमप्लिमेन्ट खालामा जायखौ खालामबा दिनै बर'फ्रा पात्ता मोनजोबगोन नङा होमबा बेबायदिखौ खालामा मालाबाबो खालामा बेखौ दिनै एसटि हिल्स बिटिसि सुक्ति जानायावनो बे फैदोंमोन बेखौबो दिनै बिथाङा फुलफिल खालामा बेनिफ्राय माखौ खालामदों दिनै माखासे जों लुबैयै बेखौ दिनै खालामदों जों लुबैदोंमोन जे बर' रावा जिहेतु 8 शिड्युलाव हाबनाय आसामनि सिङाव बियो स्टेट लेंगुवेज मोनसे जानांगौ असमियाजों लोगोसे बर' रावाबो समान स्टेटासाव थांनानै थानायनि बाहायजानो हानायनि मोनसे मोन्थाय दं बेखौ जों लुबैदोंमोन आसाम सरकारा बेखौ मालाबाबो खालामा आरो दिनै जोंनि बेरेखायै बिथांमोना 6 शिड्युलाव थानाय मोनसे रावखौ दिनै एस'सियेट लेंगुवेज खालामनानै दोनबाय जायखौ दिनै जोङो रावबो लुगैयाखैमोन बर' जाति हिसाबै सेपारेट डाइरेक्टरनि बाथ्रा दिनै बेखौ खालामगोन खारन बे सेपारेट डाइरेक्टरा दिनै जों बर'फ्रा आलादायै मोननाय मोनब्ला जों बेवहाय जोंनि एजुकेसनाव ना डाइरेक्ट बे सेपारेट डाइरेक्टरनि गेजेरजों प्लान पलिसि लानानै जोङो उदां भाबै मावनो हागौमोन खिन्थु दिनै मा खालामबाय बिटिआरनि बा बिटिसिनि आउटसाइड माने हारि माहारि फिसा जाति जनगोष्ठी ट्राइबेल माहारिफोरनि रावखौबो लोगोसे सरजाबफानानै होबाय दा बिनि थाखाय जोंखौ जोंनि सिस्टेमाव जोंनि एडमिनिस्ट्रेसन बियो गाज्रि धरननि इम्पेक्ट खालाम जाय जाति हारि माहारि बिथांमोना दासिमबो स्कुलाव मिडियाम हिसाबैनो दिनै जायाखै दिनै बेबादि समाव दिनै बिथांमोना बे सेपारेट डाइरेक्टरावबो गाज्रि रोखोमै मोनसे हेम्पा आरो बेबायदि जायोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव थानाय जि खौसेथि बेबो दिनै धंस जालाङो खारन बेवहाय डिमान्ड फैनोसै नङा होमबा गासिबो जाति जनगोष्ठी जोंनोबो राव नांगौ जोंनोबो इनस्टिटिउसन नांगौ नङा होमबा जोंबो हारि बेबायदि मोनसे लुबैनाया बयहाबो दं
आरो बेवहाय मोनसे केअस जों ट्राइबेल माहारिनि गेजेरावबो जोङो डिभाइड बे आरो बे सिस्टेमा आरो जोंनाव हाबबावगोन बेफोरखौ दिनै खालामा स्पेशल लेजिस्लेशननि बाथ्रा बुंदोंमोन बिटिडि एरिया बा बिटिआर एरियाथ' 6 शिडिउलाव गोलैखानाय बेवहाय सेफगार्डआ बिटिसि माने 6 शिडिउल हिसाबै जोंहा सिकिउर जानांगौ बिनि अनगायैबो दिनै जों मा लुगैदोंमोन जे बिटिसिनि बा बिटिआरनि आउटसाइड जायफोर ट्राइबेल बर'फोरनि दं ट्राइबेलफोरनि हा दं बेबो सिकिउर जानांगौ बिनि थाखाय स्पेशल लेजिस्लेशन खालामगोन होननानै एमअएसआव फैदों 7.1आव लिरनानै दोननाय बै लेजिस्लेशनखौबो आसाम सरकारा खालामा बेखौ बिथांमोना मावा मालाबा मावा दिनै मावनाय मोनब्ला दिनै बेबायदि माने बरबारियाव दिनै नलपारायाव गुवाहाटीनि नलपारा बरबारि आरो दिनै बातारमारि बेबादि एरियायाव आरो बिनि अनगायैबो गोबां एरियाफोर दङ बेबादि दिनै जोङो दिनै बेबादि सिटुएसननि मोगा मोगि जानांगौ गैयामोन दिनै बे इमप्लिमेन्ट जानो हागौ गोलाव समनि उनाव खिन्थु बिनि सिगांनो दिनै आसाम सरकारा बेसेबां दिनै खासलेन्ड दं सरकारि हा दं बा दिनै दैब' हा ना हाग्रा एरिया बा दैब' हा रिजार्भ हा बेफोरखौ दिनै बिथांमोना आखायाव लांजोबफिनगोन आरो दिनै बेखौ दिनै खालामगासिनो दं आरो ओरैबायदि रोखोमै दिनै क्लजखौ लिरनानै दोनदों बेवहाय जे 7.2आव ना स्पष्ट भाबै बुंदों बे आसाम सरकारा बै खासलेन्ड दैब'लेन्ड आरो बै रिजार्भ हाफोरखौ आसामा प्रटेक्शन होगोन होननानै बुंनाय बे बाथ्रानि गेजेरजों दिनै माने बिटिसि एरियानि बा बिटिआर एरियानि हा हुफोरखौबो बिथांमोना आसामाव लानानै थांफिनजोबदों दा बेबादि जाना दं दिनै बरबारियाव थानाय बर'फ्रा दुखु आरो मेगन मोदैजों थांनानै थानो गोनां जादों जि हाया दिनै बर'फोरनि नलपारानि हाया बर'फ्रानो बे गासै गुवाहाटीयानो दिनै बर'फोरनि बेवहाय 6 लाख बिघा हाया ट्राइबेल मानसिफोरनिमोन 6 लाखनि बारा आरो दिनै बेफोरखौ दिनै बे जायगानिफ्राय बर'फोरखौ होखारजोबनायनि पलिसि आरो क्लजखौबो दिनै बिटिआरआव लानानै फैदों 7.2आव बिनि गेजेरजों गासैबो बर'फोरखौ दिनै होखारजोबगोन आरो दिनै बेथ' बे बिटिआरनि बाहेरा बिटिआरनि सिङाव दिनै बर'फ्रा दिनै गाबनांदों बातारमारियाव जुग थाबोनाय बै बर' गामिफ्रा माबा मोनसे इन्टिग्रेटेड डिसि अफिस खालामनो थाखाय बेखौ दिनै नाजादों बेवहाय बिटिआर सरकारनि दिनै CAM प्रमद बर' बा सोरबा मिनिस्टारनो बिथांमोना फंसेबो बेवहाय जेबो बुंनो हाया खारन बियो MOSआव फैखानाय MOSआव लानानै फैदों बेखौ दा सरकारा बेखिनिखौ दिनै खायदा खालामनानै खामानि मावगासिनो दं जों बर'फ्रा गाबनानै लाब गैया दिनै बिटिआर सुक्तिया बर' जाथिखौ धंस खालामसिगोन जोंनि हाया कुनु निरापत्ता गैया पात्ता जानायनि कुनु लामायाव गैया रादार जोंनि हाफोरखौ आरो दिनै जि मोनसे 6 शिडिउल एडमिनिस्ट्रेशन बेखौ दिनै नाल एन्ड भइड खालामनानैसो फोजोबनानै बे जातिखौ धंस खालामनायनि लामा लादों जों दिनै मा लुबैदों जों दिनै 34 इयार्स बर' सेंग्राफ्रा BSF आरो NDB दानानै दिनै बर' जातिखौ रैखाथि होबोदों बोरैबा बोरै दिनै सरकारनि हरजन्त्रआनो जा बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि जेबो मेलेम गैयै सिगाङाव सानखानानै खामानि मावनो हायै खारननि थाखायनो दिनै जों आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा NDBआ सोमावसारग्राफ्रा दिनै जों केसनिफ्राय उदां जानो हाया जोंथ' बिदों जोंखौ जेनेरेल एमनेस्टि होनांगौ रायजोआ जिहेथु जालाब्ला NDBफ्रा जेनेरेल एमनेस्टि मोननांगौ जोंहा केसनिफ्राय उदां जानांगौ होनना जों स्पष्ट भाबै 22 तारिख जानुवारिनि 22 तारिख 24 तारिखसिमहालागै आर्गुमेन्ट खालामदोंमोन जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै खिन्थु जों दिनै नुबाय जोंनि माखासे दोलोफ्रा माने एकर्डआ थाब जानांगौ हाखु दाखु जानांगौ
जेरैबायदि बिथांमोना लामा लाबाय बा जोंनि बिथांमोना जि डिक्लेयार खालामबाय एकर्डआ जासिगोन होननानै हाखु दाखु खालामनायाव जों जि लुबैदोंमोन जों बेखौ खालामनो हायासै जोंहा दिनै केसआ दाबो जोबा एकर्ड जानायनि उननिफ्रायसो बांसिन केसआ दिनै रिभाइभ जादों जोंनि मानसिफ्रा दिनै थानायाव थानांदों कर्टआव थानांदों हाजिर जाबाय थानांदों जोंथ' मिथियो बर'फ्रा खुनु थाखा फैसा गैया गोजान गोजान जायगायाव दङ कर्टआव फैनांगौ जायोब्ला हाजार हाजार थाखा खरस खालामनानै फैनांगौ जायो बेफोर मा फोरमायदों दा जोंनि इनडाइरेक्टलि जोंनि एनडिएफबि मानसिफोरखौ बा बर' न'खरखौ रांखान्थि बिथिङाव जरला खालामनानैसो बिथांमोना गारसिगोन आरो जों बिनिखायनो बारे बारे बुंदों सरि जे केसआ जिहेतु एकर्ड जाबाय केसखौ एटलिस्ट डरमेन्ट अबस्थायाव दोननांगौ बे जिहेतु क्ल'जआव केसफोरखौ उइद्र' खालामनायनि बाथ्रा बुंदों बे उइद्र'सो जानांगौमोन खिन्थु दिनैनि तारिखाव बारानिफ्राय बारा केसफ्रा दिनै रिभाइभ जानानै सामन फैगासिनो दं आरो बेहाय जों बिनि थाखायनो गोबां जेंनायाव गोलैनो गोनां जादों बेनिफ्राय रिक्रुइट बिथांमोना खालामा मालाबाबो खारन बे रिक्रुइटखौ लाना फैबानो हाजार हाजार बर' इयुथफ्रा बेहाय साख्रि मोनगोन बेखौ सह्य खालामनो हाया बेखौ सहायनो हाया आसाम सरकारा दिनै आसामनि जि सिस्टेम पलिटिकेल सिस्टेम बेखौ सहायनो हाया खायदा खालामनानै दिनै बिथांमोना बेखौ बोखारदों जों मा खालामदों एकर्डआवनो दं दिनै टिचार एपइन्टमेन्ट जानांगौ प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ कलेज स्कुल बेफोरथ' खालामना होनांगौ बेफोरखौ खालामग्रोनांगौ खालामनानै होनांगौ खिन्थु खालामासै दिनै दा जों नुदों बिटिआरआ माने दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायजन CAM बिथाङा आफादनि प्रेसिडेन्ट समाव 9 बोसोर आफाद जानानै खामानि मावनाय एजुकेसनखौ माने मा होनो मोनसे मिशन लानानै दिनै खामानि मावबोनाय मानसिया दिनै गावनि स्टुडेन्टफोरखौनो गोरों स्टुडेन्टफोरखौ दिनै बर' स्कुलनि LP-नो ME-नि हायार सेकेन्डारिफ्राव गावसोरसो दिनै फोरोंनो गोनां जादों दिनै MOS खालामनानै मा लाब जाखो एकर्डआव थानानै इमप्लिमेन्ट मानो खालामनो हादिया बेखौ भारत सरकारा बा जेरै आसाम सरकारा बेखौ मालाबाबो खालामा आरो खालामनायनि खुनु इन्टेनसन गैया आरो बेखौ खालामहोनो दिनै CM-नो दानि बिटिआर सरकारा खुनु गोहो गैया जे सोरबा CM-खौ बुंनानै बिदि जानांगौ नङाब्ला जोङो अल्टारनेटिभ माबा मोनसे जोङो सिन्था खालामगोन बेबायदि बुंनायनि खुनु मोनसे राहा लामा गैया जोंहा दिनै बहुत इस्युस दंमोन 5 लाख जि मोनसे एक्सक्रेसिया जोंनि एनडिएफबिनो होनानै माने जि मोनसे क्ल'ज होनानै होदों बे 5 लाख थाखाखौ मार्टियासफ्रा दिनै सोर मोनखो गैया खेबसे अमित शाह फैनायनि उनाव जि मोनसे डिक्लेयार खालामलांबाय बेवहाय एनडिएफबिनि 7 जन मानसि दङमोन गासै 49 जननि बिथोराव 7 जनल' एनडिएफबि बै माखासे सोर जों बेखौ मिथिया दा मार्टियासफ्रा जोङो फैसा मोननायनि खुनु दिनैसिम खुनु मोनसे क्लियार काट पलिसि गैया सोर होगोन दिनै आसाम सरकारा होगोन ना बिटिआर गभर्नमेन्टआ होगोन जों जेब्ला सोंदोंमोन एडिजिपि साहबनाव इमप्लिमेन्टेसना बेबायदि मार्टियासफोरनिखौ मा खालामदों होननानै ओमफ्राय जेब्ला जों बुङो बिटिआरनो बे सेप्टारखौ जों हगारना होदों ओमफ्राय बिटिआर सुक्तिया दिनै मा खालामदों बेखौसो जों जेबो मिथिया जों जेबो मिथिया दा बेनिखायनो जोंहा बेवहाय आरो माखासे खोथा बुंनांगौ दङ जिहेतु जोंनि मार्टियासफ्रा एनडिएफबिआथ' दंखायोआनोसै बेजों लोगोसे बै स्ट्रागल गोलाव सम स्ट्रागलनि गेजेराव सिभिल मानसिफ्रा थैयाखै होनबा सिभिल मानसिफ्राबो मोननांगौ होननानै जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों बेखौ रायलायगासिनो दङमोन बेनिफ्राय जेब्लानाखि रायलायो बे पइन्टखौ जेब्ला उत्थापन खालामदोंमोन आं बिटिआरनि रावबो सरकारनि मानसिफ्रा बेबायदि जानांगौ होननानै आंजों लोगो लाफायाखिसै बुंफायाखिसै सिभिल मानसिफ्राबो मोननांगौ होननानै बुंफायाखिसै दा जोंखौ स्पष्टबो बुंदों एनडिएफबिआल' मार्टियासफोरखौ मोनगोन एनडिएफबिनि न'खराल'सो बेनिफ्राय सोरबा सिभिल मानसिफ्रा मोननाय नङा होननानै बिथांमोना दिनै बुंनानै दोनखादों अब्ला जोङो मा जागोन फारसेथिं खिन्थु पलिटिकेल कारनाव दाखालि बावै कक्लाबारियाव बाय इलेक्सन जाबाय बेवहाय
सोरबा बर'फ्रा बुंबाय जे बे गोलाव सम बर'नि आन्दलनाव जोंनि एतजन मानसि थैदों बेखौ बिनि फैसाखौ एक्सग्रेसियाखौ जोंनो होबासो जों सापर्ट खालामगोन होननाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'मोना एकदम माने बाज्ल' थांनानै फैसा होदों दिनै सोरबा सिभिलियन मानसिफ्रा सोरबा हारसाफ्रा बर'फ्रा मोनोब्ला दिनै जोङो स्ट्रागल खालामदों बर' जाथिया दिनै मुंख्लं जालांदों बा रुंसारि जालांदों बै बर' न'खरफ्रा मानो मोना दावहानि समाव थैनाय बर'फ्रा जोंहा बे गिदिर कुइसन बेनिखायनो जों सोंदों जों जेरावबो बुंदों बे खोथाखौ आरो जों दिनै इमप्लिमेन्टेसन कमिटि हिरेन नाथनि चेयारमेनशिपनि जि मिटिं बयबो आं स्पष्टयै बुंदों खिन्थु बिथांमोना दिनै बे मार्टियार्सनि खामानिखौ बिटिआर जाबसिनना होदों जों मिथिया दिनै मा जानानै दं दा बेफोर खामानिखौ खुनु दिनै मावा रिहेबिलिटेसना दिनै जोङो जेबो जायाखै 4 लाखखौ खावसेनो होदों खावसेनो होआखै बे बिराद दुखुनांथाव आरो दिनै एनडिएफबि होननानै जों आं एनडिएफबि होननानै बुंनानै लानायनि खुनु मोनसे गोहो गैया आरो बेखौ दिनैसिम मेन हार्डक'र मानसिफोरखौ दिनै एप्रुभ खालामाखै आरो खालामाखै खिन्थु खालामदों माने ओरैबायदि मोनसे सिफ्राबो दिनै मोननायाव बे सिटुएसना आरोबाव गाज्रिसिन जादों बे अर जोंनाया बारासिन जादों जों बेखौ जुदि बेनिखायनो जों बुंदों जेरै भारत सरकारा माखासे खामानिफोरखौ बिसोरो माबाया आसाम सरकारा गावस्रा लाब जानाय माखासे खामानिखौ मावदों कमिसन दादों कमिसनजों बिसोरो बर' हाखौ बर' एरियाखौ बर' गामिखौ लांजोबफिनसिगोन बेबायदि रोखोमै दिनै जोङो नुनो मोनदों आरो इमप्लिमेन्टेसना जायाखै दा बेहाय गोरलै सोदोबाव नोंथाङा मा बुंगोन जे बे एकर्डखौ लानानै नोंथाङा मा बुंनो नागिरगोन एकर्डखौथ' जोंनो सेटिसफाइड नङा जोंनि जिथुनाखि थांखिमोन भारत संबिजितनि सिङाव गिदिरसिन मोनथायानो जाबाय आलादा सेपारेट स्टेट बेखौ जों लुबैदोंमोन दा बे जायैखाय जोङो साफ्रोमबो एनडिएफबिआ जोङो खुसि नङा इमप्लिमेन्टेसनाबो जायाखै आरो जों एनडिएफबिआ ओरैबायदि दुखु खस्थ'आव दङ एनडिएफबिआ एसेबां उदांस्रिनि खामानि मावनो ओंखारबोनाय सेक्रिफाइस थैबाय मुंख्लं जालांबाय दुखु खस्थ' खालामबाय बेबायदि दावहारुफ्रा दिनै गुबुन गुबुन रायजो सोरबा कर्नाटक सोरबा मुम्बाइ बेबायदिनो बेबायदिनो गुबुन गुबुन स्टेटआव बिथांमोना दिनै दिन हाजिरा खालामनानै थांनानै थानो गोनां जादों आरो बेबायदि अबस्था दिनै खालामना दोनबाय बे बिटिआर एकर्डआ बेनिखायनो जोङो बे बिटिआर एकर्डखौ लानानै जों खुनु दिना सेटिसफाइड नङा आरो बे इयुनाव बे एकर्डआ बर'फोरनि गेजेराव मोनसे आरोबाव गिदिर मोनसे अर फोजोंनानै मोनसे दावहानि मोनसे फोथार दिनै खालामना दोनगोन बेखौ जोङो दिनै स्पष्ट भाबै जों नुखादों दा बे बिथिङावनो बिटिआर एकर्डखौ नोंथाङा बुंदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय बे बिथिंखौ बिटिआर एकर्ड जिखिनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बा बेखौ बिथांमोना रोखायै एमअएसआव खालामबाय नाथाय स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ मावाखै होननानै नोंथाङा बाथ्रा बुंदों दा बेवहाय गोलाव बोसोर नोंथांमोना 34 बोसोर संग्राम खालामबाय गुबुन फारसेजों नायोब्ला बर' रायजो राजाफोरा राजा लामायाव ओंखारबोबाय बर' रायजो राजाफोरा दिनै संग्राम खालामबाय बे संग्राम खालामनानै बिटिआर एकर्ड जाबाय नाथाय बे इमप्लिमेन्टेसन जायाब्ला बेखौ जुदि खालामनो हायाब्ला बेनि अल्टारनेटिभ बा स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय अल्टारनेटिभ मा जागोन दा एकर्डआ जिहेतु गोरोन्थि जाबाय बेखौ दिनै बयबो सिखार जादों जायफोर दिनै सरकार खालामदों